दिनै प्रमद बर'नि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय प्रमद बर'आ दिनै इलेक्शननि टाइमाव मा खोथा बुंदों मोनथिगौ हाग्रामा महिलारिनाव बर'नि थै दंना गैया आं मोनथिया बादानाव बर'नि थै दं होननानै प्रमद बर'आ बुंदों नों लाजिनांगौ जोलैनि हांगार प्रमद बर'आ नोंनाव जुदि जाथिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बर' हारिखौ नोङो बुजिग्राब्ला नेसनेलिज्म मानसिब्ला नोङो बर'नि थै दं होननो नोङो लाजिनांगौ दिनैनि दिनाव मानो व्हाय बिनि मेन रिजनखौ आं दिनै खोन्थागोन टुडे आई विल टेल यू रायजोफोर कमेन्ट खालाम शेयार खालाम प्रमद बर'नो हर नोंनाव जुदि बर'नि थै दंमारोब्ला जोंनि बर' जाथिनि थाखाय मोजांखौ हास्थायग्राब्ला नोङो बिटिसिखौ सिफायनानै बड'लेण्ड नांला होननानै फ्रम टुडे वी डोंट वान्ट बड'लेण्ड होननानै नोंथाङा साइन खालामनानै फैबाय फ्रम टुडे वी डोंट वान्ट बड'लेण्ड होननानै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन बिटिसिखौ सिफायनानै बिटिआर लाबोबाय ना रायजोफोर बाट दिनै बिटिसिआव थानानै सरकार सालायगासिनो दं बाट लाजिनो रोङा बिसोरो दिस इज नट बिटिआर दिस इज बिटिसि प्रमद बर'आ लाजिनांगौ आरो आं बुंबावगोन दिनै प्रमद बर'आ जुदि बर' हारिनि नाम लादों बियो बर' जाथिनि थै दंनो बिनि गोरबोआव नोंनाव जुदि बर' जाथिनि गोरबोआव थै दङब्ला सेन्टिमेन्ट दङब्ला नोंनाव नैबाव साननाय दङब्ला नैबे थेमायाव बे नालेंखराव नोङो दिनै जोंनि एक्स एनडिपिफ्रा दिनैसिमबो स्टिल जोबथेसालियाव जोबजानानै दङ मानि थाखाय पिस एकर्ड खालामामोन नों मानो खालामा पिस एकर्डखौ जुदि नोङो बर'नि थै दंमारोब्ला नोङो पिस एकर्ड खालामबाय जोंनि गेजेराव सान्थि सुक्ति नांसिगौ वी वान्ट पिस एन्ड हारमनि बे बुस्थुखौ जोंनो नांसिगौ मानि थाखाय पिस एकर्ड खालामखो मा दरखार दंमोन पिस एकर्ड खालामनो नोंनाव जुदि बर'नि थै दंमारोमोनब्ला जोंनि दावहारुफोरखौ सानग्रामोनब्ला प्रमद बर' नोङो पिस एकर्ड खालामनानै रावखौबो बेबायदि केसखौ हाइनास आरो नन हाइनासाव बाहागो रानहोनाय नङामोन बुजिबाय प्रमद बर' नंगौना नङा रायजो राजाफोर जेब्लासिम जोंनि लिडार्स एन्ड केडार्सआ जोबथेसालिनिफ्राय नैबे उइथ दिस बिटिआर एकर्ड एबा पिस एकर्डनि गेजेरजों गवाब्ला जाय बिथांमोना आर्मस रिभलिउसन खालामबोबाय थादोंमोन गोलाव सम वी हेभ बिन फाइटिं फर 34 इयार्स लं बिथांमोना 34 इयार्स फाइटिं खालामदोंमोन हाग्रा बंग्रायाव थानानै जाथिनि थाखाय नांबोदों सेक्रिफाइस खालामबोदों दिनै नोंथाङा बिटिसिनि सिएम जाबाय नोङो दिनै लाजिदोंना लाजियाखै दिनै नोंहा गारि गिदिर गिदिर गाखोनो हाबाय बिटिसिनि सिएम जाबाय दिनैसिमबो पिस एकर्ड जानानै जोबथेसालियाव दङ जोंनि लिडार्स एन्ड केडार्सफ्रा फाउन्डार अफ द एनडिपि सार रन्जन दैमारि नट अनलि रन्जन दैमारि जेसेबां जिल्लायाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सआ बे बिटिआर एकर्डजों एबा पिस एकर्डजों गजबनांगौना नाङामोन रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर दिनैनि दिनाव नोङो बर'नि थै दं होननानै नोङो लाजिनांगौ नोंनाव जुदि बर'नि थै दङब्ला सेन्टिमेन्ट दङब्ला नोङो फार्स्टआवनो 1 नाम्बाराव एनडिपिफोरखौ गहोनायनि नोङो खामानि मावगौमोन दिनै मा मावखो देयार इज नो हिउज डेभेलपमेन्ट स्टिल प्रमद बर' व्हाय रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि गोदै गोदै खोथायाव दा गोजाव आं खावलायो आपिल खालामो प्रमद बर'आ ओरैबायदि थार्ड क्लास मानसि हेडमास्टार बे थगायनायनि बियो जाथिखौ दंस' खालामबाय बड'लेण्ड नांलिया होननानै बिटिआर लाबोबाय नंगौना नङा रायजो राजाफोर नोंथांमोनाबो मिथिगौ बयबो मिथिगौ जोंनो बड'लेण्ड नांला आसे हमको बड'लेण्ड नहीं चाहिए हमारा जो बड'लेण्ड का डिमांड था ये फुलफिलमेन्ट हो गैया होननानै बिथांमोना साइन खालामनानै फैबाय आरो लाजिबावा बिटिआरखौ एकर्ड खालामनानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दों होनग्रा गोदो बुंदोंमोन जेब्ला हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया देयार इज नो क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बुंनायाव जोलैनि हांगार माबा माबि बर' जाथिनिफ्राय एरख'नांगौ होननानै हाग्रामा महिलारिखौ बुंदोंमोन बाट दिनैनि दिनाव व्हाट इज योर क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट प्रमद बर' टेल मी आस व्हाट इज योर क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट नोंनि रिभलुसनाफोर आरो बुंबावदों बियो गोदोनि दिनाव आर्मस रिभलुसन खालामनानैसो नैबे लेभेलाव सफैदों दै रायजो राजाफोर गोसोआव ला कमेन्ट खालाम शेयार खालाम बाट प्रमद बर'आ गावनि बै लामा जथेनाय ट्रेन लामा जथेनाय अबावबा 24 घन्टा हांगार स्ट्राइक खालामनाय मानायजों नैबे बिटिआर एकर्डखौ मोनाखै जोंनि बर' फिसाफोर मुंख्लं जाबाय रोजा रोजा दिनै थाउजेन्डस एन्ड थाउजेन्डस जोंनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जालांबाय सेक्रिफाइस जाबाय दिनै नोङो बेखौ सानदोंब्ला नोंनि पलिटिकेल स्ट्रेटेजि खालामनाया जेबो गुन्दै गैयालै प्रमद बर'
जों नोंखौ मानिया गोबां जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनबाय नोंखौ बिसास खालामदोंमोन बिलिभ खालामदोंमोन नोंनि सायाव फोथायनाय दंमोन नाथाय दिनै जोङो रोखा रोखा नुबाय दे बाय दे नों मा खालामखो बिटिआर रेकर्ड खालामनानै जोंना बारायनांगौसो दिनै गासिबो डेस्ट्रय जाबाय बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव साइन खालामनानै फैबाय हो दिनै बिटिसिखौ सिफायनो टारगेट खालामबाय दिनै बिटिसिखौबो दाबो डिनाउन्स खालामनो हायाखै मालाबा बिनि बिटिसिखौ डिनाउन्सिं जाबाय होननानै ससियेल मिडियायाव फोसावो रिउमार खालामो नाथाय दिनैसिमबो बिटिसि ओमफ्राय लिरो इएम अफ बिटिआर लिरो अब्ला सानदो व्हाट इज द डिफारेन्स बिटुइन बिटिआर एन्ड बिटिसि प्रमद बर' खोन्थादो नोंथांनि पिस एकर्ड खालामनाया मा जाखो व्हाट हेपेन व्हाट इज पिस एकर्ड पिस एकर्ड जादोंब्ला बर'नि थै दंमारोमोनब्ला नोंनाव जोंनि दावहारुफोरखौ साननाय दङब्ला नोंनाव दुखु दङब्ला दावहारुफोरखौ अननाय दङमोनब्ला नैबे एकर्डनि गेजेरजोंनो पिस एकर्डनि गेजेरजोंनो जेने थेने गजोबनांगौ बयबो जेनेरेल एमनेस्टि मोनजोबनांगौ अब्लासो जोङो बेखौ साइन खालामगोन एबा पिस एकर्ड खालामगोन नाथाय दिनै पिस एकर्ड खालामनानै जों मा मोनखो व्हाट वी गट जों जेबो मोनाखिसै नाथिं जोंहा जिर' बिग जिर' दिनै बिटिसिआव बिसोरो माने थानानै लेक्सार होबावो गिदिर गिदिर नों बायदिया बर' जाथिनि नाम लानो समायला प्रमद बर' जिसिबां हायो खामायखादो जाखादो लोंखादो आरो नोंहा गैला बारा गोबाव गैला र' नोंखौ जोंबो सावगोन पाब्लिक प्लेसाव ओंखारनानै खोथा बुंगोन नैबे गेरेमसायाबो बुजिबाय नोंनि जि फर्मुला मेकिं खालामनाय स्ट्रेटेजि खालामनाय गासिबो जिर' बानायजोबगोन प्रमद बर' आं र' गामि गामि हाबगोरनि नोङो साला बुंदोंमोन मोनसे टाइमाव आंनो जेबो एमसिएलए इएम जानायनि सिमां गैया आइ डोन्ट हेभ एनि होप्स होननानै बुंदों नों मा जाखो दिनै नोंनो माथो ओरैबायदि लुबैसुला गाज्रि लुबैसुला नोङो ग्रिडि नोङो जाथिखौ फानग्रा बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव साइन खालामना फैग्रा आरो मालायनि बड'लेण्ड बिनो नागिरनाय कन्टिनिउ खालामनो नागिरनायखौ बन्द' खालामोनो बिसोरो खोनादों आं इनफरमेसन फैदों नोंसोर बड'लेण्ड बिनो हायाबा जिरायनानै सिरि था रावखौबो माने रेस्ट्रिक्सन दा खालाम रावखौबो प्रहिबिटेड दा खालाम जोंहा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोंहा बयहाबो राइट्स दं जोंना दासिमबो फुलफिलमेन्ट जायाखै बुजिगौ नोंस्राथ' नांला होनखाबाय प्रमद बर'आ दिल्लीयाव साइन खालामना फैखाबाय लाजिनो रोङासै बिटिआर मोनबायनो इसिबां पावारफुल मर एडमिनिस्ट्रेटिभ मर पावारफुलनो मा जाखो फुल फ्लेजेड खालामनो हायोनो दिनैसिमबो जेबो गैया जिर' फोरो बर' जाथिनि नोङो खोथा बुंदों लाजिनो रोंदोंना रोङाखै फार्स्टआव बहनगोर एनडिबिफोरखौ बहनगोर जेलनिफ्राय से नाम्बाराव मानो बहननो हायाखै नोङो मानोथो पिस एकर्ड खालामा मा दरखार दंमोन हो नोङो सिंगेलै प्रमद एकर्ड टुडे आइ उइल मेक प्रमद बर' एकर्ड पिस एकर्ड खालामसै प्रमद बर'जों होननानै नोङो साइन खालामनानै फैनांगौमोन नोङो एनडिबिनि नाम लानो नाङामोन एनडिबिनि जुदि पिस एकर्ड जामारदोंमोनब्ला गासिबो गजोबनांगौमोन वर्ल्डनि हिस्ट'रियाव नागिरबा मोनानो प्रमद बर' बुजिबाय मा दरखार दंमोन जुदि बे एकर्डनि गेजेरजों गवाब्ला जोंनो नाङा उइ डोन्ट वान्ट बिटिआर नों मानो बुंनो हायाखै नोंनाव नैबाव जाथिनि सेन्टिमेन्ट दङब्ला बर' हारिनि गांनाय उखैनाय दुखु खस्थ'खौ नोङो बुजिदोंब्ला मानो बुंनो हायाखै नों वाइ खोन्था जाहोना नों मानो बुंनो हायाखै नों मानो सैथान सेल्फिस गोसो लानानै पिस एकर्ड खालामा हो नों मुभमेन्ट खालामनो हायाबा उइदाउट साइन नों दोनमोन खालामगौमोन मेरला गोरों गोरा दं नोंल' नङा गोरोङा मेरला वेल एडुकेटेड दं जोंनि ससाइटियाव जोंनि बर' फिसाफ्रा बयबो गोरों गोरा जाबाय इडुकेटेड जाबाय इन्टेलेक्सुवेल जाबाय बयनाबो कनसेप्ट दंसै जातिनि सेन्टिमेन्ट दंसै नाथाय नोंसिनि बायदि नैबे डार्टि पलिटिक्स खालामनानै जेबो गुन्दै गैया नोंहा अलरेडि फानखाबाय जातिखौ नांला जोंनो बड'लेण्ड होननानै मा जाखो बिटिसिआ डिनाउन्सिं जाबायबो होनलायलाङो मालाबा मा खि डिनाउन्सिं बेलाय व्हाट इज द मिनिं अफ डिनाउन्सिं प्रमद बर' हा डिनाउन्सिंआ माखौ होनो डिनाउन्सिं जादोंब्ला दिनै मा खिनो बिटिसि लिरबाय थायो मानो लिरो बबेबा कुइसन पेपार माबा पेपार अबा नटिस मानोथो दिनै बिटिसि ओंखारो मानो बिटिआर ओंखारा कुइसन पेपाराव मानो बिटिआर लिरा
मानो नर्थ इस्टआव दासिमबो बिटिसि लाजिनो रोंदोंना रोङाखै नों फानखाबाय प्रमद बर' लाब गैया